बेयावलाय दै बारिल' खारबोखो हा बुङा माबोरै लोगो मोनलाय खोन्थादोब्रा एसे मा जालायबायना आङो दिनैबो मोनसे सारभेयाव फैलायबाय बाजै मा साराव होनदों माने गोसोम जाजानो गिदों आरोखि माने नोङो ना मा जाहैबायना आङो नैबे खोदोमगुरियाव दिनै आरो थार्ड टाइमनि सार्भे खालामना फैबाय नैबे बाजेनाव हाबदोंमोन आङो बाजैया मा जाहैबाय न'आव गैया माने बेनो न'खौ नाङा जाहैबाय आरो ना माने जाहैबाय माने बाजैया न' दंखायो होनो ओंखायनो माने मा जाहैबाय न'खौ नाङा जाहैबाय आंजोंसो नांलायफैबाय ओंखायनो आं बुंदो नोंसोर गामियाव जेसेबांखिनि आं नुबाय सोब माहाजोनानो गोजाखा न' मोनग्रायानो गैया खोब दं सासे सानैल' दं माने मानो हगारनो माखौ हगारनो ओमफ्राय आरो अखारखो बाजैया मा जालायबायना दिनैहाय आरोना फैयै फैयै आङो दा साननैसो माने बे सार्भेया सोलिबाय दं नालाय बेनिखायनो आङो दिनैहाय नैबे 2 नं खोदोमगुरियावहाय हाबफैलायबाय फैनानै ओमफ्राय ओरैजाय नै माबायदि नामा एसे माबा बेलाय माबायदि माबा बाजैना नामा माबायदि नामानो माबा जालायखो सोरबा नामा नोंहा माबायदि माबा जाखो नोंना नामालाय बिदि माबा थायो सोरबा आदसा आरो माबाबाव जानै बे नानिनि वार्डआव आरो ना नानि नोंसोर गामियाव माथो सोब माहाजोन गोजा बिदिनो होननांसिगोन दा कागजखौनो क्लियार होनो हायाखै नालाय माहाजोनखौनो होननांसिगोन नङाबाथ' गैयि गोजा आरो ओरैजाय नै दा मा जाहैबाय सार्भारा एसे डाउन जाबाय आं माने बेनोबो माबाखौ होना होदोंमोन आइडिखौहाय आंनि पेजजों लानानै दा जों एसे नेबाय ओरैजाय सासेया दहायनिफ्राय नेबाय दं बियो आपनार घर ক'ত আছিলে কদমগুৰিতে আছো আমি কিমান ৱাৰ্ডত আছে আপোনাৰ গাঁও নহয় আপুনি যে আমাৰ লগত যে পকৰে যে ঘূৰি আছে কেলে কাৰণটো কি আৰে আমিতো গৈ আছো না আপোনাৰ তাত আপুনি ইমান কষ্ট কৰিব নালাগে নহয় আমি যামেচোন আপুনি এতিয়া আহিব নালাগে এনে টাইম বেষ্ট কৰিব নালাগে আমি যাম এনে হ'লেও আপোনাৰ তাত যাম আমি একটাও ঘৰ মানে এৰি থৈ নাযাওঁ आरोबाव दिनैहाय मोनसे मा जाहैबाय बियो खोदोमगुरि 2 नं खोदोमगुरि ना बियो 2 नं खोदोमगुरियाव जों फैलायबाय साथाम आरो माखासे फैगासिनो दङ ओरैबायदि माने नैबेयावहाय लामानि दैबो माने दै सोमोनांबाय आं दै जायो माने बिरादनो माने लामायाथ' माने मा जाहैबाय इयाव गारि थांनाय बा माबा मोनसे फैनाय बिनि खुनु जेबो सुबिदा गैया आरोखि ओंखायनो दा बिथांमोनजों एसे रायलायनोसै बिथांमोना माबायदि सुबिदा आरो उसुबिदा बिथांमोन लामाखौ नायना लादो नै ओरैजाय दङ दैया होननानै जाबायदि जायगायाव फैबाय नुफेरै जायगा बारो फैफेरै जायगा बेफोरबायदि जायगायाव फैनानै आङो माखासे नोंथांमोननो दिन्थिलांसै नङा होमबा दाबो आं नै जोङो जाहैबाय बे जानानै अनजिमा आं ओमफ्राय बै सासेया फावे है मा लुयुंसोलै लुयिंसो ना लुयिंआ मा जाहैबाय नोंसोरो सामुगुरिया ना आङो दाख्लै बिथांमोनावहाय जेबो भिडिअ लानाय जायासै जायखिया जोङो दायो थाबाय फैबाय जेला गामि मोनहैगोन अब्ला आङो एसे दिन्थिनोसै नै बोरैबा खोमसि खोमलाव जालाबायबाय जों दायो फैयै न'आव मोनफैबाय बिसिनाव फार्स्ट टाइम जों हाबग्रोनोसै बिसोरबो जाहैबाय नै एकदम आंजोंहाय बिराद माने सहाय खालामो बिराद हेल्प खालामो बिसोर बिथांमोना आंखौहाय जायगा दिन्थिनाय आरो मानाय खिन्थु नैबेयाव बे खोदोमगुरि मा गामियाव गोलैयो फंबाय बे मा गामि गोलैयो 2 नं खोदोमगुरि माथो दै गोजा नोंसिनावलाय हा दैयानो बुंजोबो ना नै बिदि न' आरो ना न'नि अबस्थाखौ नुयोबाथ' नोंथांमोना माबायदि मा सानो आरो मा बुङो बुंहरबानो जाबाय नङा होमबा बिथांमोनहा माबायदि अबस्थायाव दङ दिनैसिम वाव दुखुनांथाव जायो आरोखि ना नैबे जाबाय आबैया बेनि सानै न' नोंस्रा न' मोनाखै होमबा एबार मोनगोन ना मोना बायदि मिथिया मोनबाथ' मोजां गोदोनिफ्रायलाय बेयाव खै बोसोर जाखो नोंस्रा रायजो जानाया न' मोनलायो गोबाव जाबाय वाव दा मोजां रायलायनोसै आङो जाहैबाय दसे बिराद गोजान थाबायनांगौ जाहैबाय बिसिना मेन गामिया जाहैबाय 2 नं खोदोमगुरि ओमफ्राय 2 नं खोदोमगुरिबाबो मा जाहैबाय बिसिना एकदमबारे गोजानथाराव दै सेराव आरो ओमफ्राय बिसिनिखौ आरो माबा मोनसे दालाय दासा नाम दंबायो नामाथाय बिसिना गामिफ्रा बिथांनि न'खौ आं नुनानै गोसोआव गाज्रि मोनबाय आरो नोंसोर बेयाव रायजो जानाया बेसेबां गोबाव जाखो नों गोबाव जाबायानो बेसे 10 बोसोर बारलांबाय 10 बोसोर बारलांबाय उनावलाय एसे केपसार लाग्रोदों आं आबैजोंसो रायलायनो आबै नोंना जोनोम जायगाया अबावमोन
कामरुप बेयाव फैनाया खै बोसोर जाखो गोबाव जाबाय नङा दा बेयाव न' लुनानै थाफैनाया गोबाव जाबाय नोङो बेसेबां सनाव फैनायमोन सनखौबो गोसो गैला माने नों जेनेबा हाबा जायैनि सिगां फैनाय ना हाबा जाना हाबा जाना फैदों हाबा जाना फैदों ओमफ्राय नोंबा नोंना बेयाव गथ' गथाया साबेसे इयाव फैनाय ना हाबा जायैनि सिगां फैनाय बेयावहाय नोङो बेयावहाय फैनाया हाबा जानानै आदसा दायो होमबा नोंहा गथ' गथाय साबेसे सानै होमबा बै लामाया नोंसिना गोदोनिफ्रायनो बिदि ना दै सेरजोंहाय दैथारमोन आलियानो देग्लायसो खोदों आयौ होमबा नोंसोरो बोरैजाय थांलाय फैलाय खालामो दख'ना फैला फैला ना उफायथ' गैया ओमफ्राय दायो जेनेबा नोंसोरो गोदोनिखौ आरो दानिखौ नायबाथ' एसे सोलायबाय नङा होमबा सोलायबाय होमबा दा बेयाव दैफ्रा लोमोना लोमा नोंसिनाव देग्लाय लोमाखै दखन आलि खोनायखाय आदसा बेबायदि खोथा आरो नङा होमबा न'खौ एसे मोजां दिन्थिनोसै नोंनि बिहामजो ना अ नों फिसाजोसो आदसा नोंहा होमबा फिसाजोसो जाहैबाय होमबा नोङो बिमा नेग्रा जाहैबाय आदसा होमबा नोंना जोनोमा अबावमोन इयावनो होमबा नों जेनेबा बे न'आवनोखा नोंना जोनोमा बे न'आव जोनोम होमबा नोंना बे नों जोनोम जाजेननायनिफ्राय बा नों मिथिनायनिफ्राय बे जायगाया माबायदिमोन दैमोन आरो दैबारिमोन ओमफ्राय दासो एसे मोजां जादों आरो लामाफोरा मोजां जाजोबबाय जोंथ' खोदोमगुरि स्कुलाव थांबाथ' दैबारि हाब्रुबारियाव फरायदों आरो आदसा हाब्रुबारियावनो फरायनांदों आदसा ओमफ्राय नोंसिना बे खोदोमगुरिनि माबा मोनसे ना एखे गामियावनो नामायाव एखे गामियावनो आदसा होमबा नोंसोरो जेनेबा गभर्नमेन्टनि जेबो सुबिदा मोनथाराखै जेबो मोनाखै ना आदसा थिग আছে बेबायदि ओमफ्राय दा जेनेबा नोंखौ जों नोंनाव बेयाव सार्भे खालामफैबाय बे सार्भे खालामनायाव नोङो मा बुंनो सानो मोननांगौ सानदों मोनथारनांगौ नोंसिनि नैबे गामियावहाय न'खर बेसे दङ दायो बे जख्रबसेयाव जोंनाव दङ 10 घर जागोन 10 घराव गंबेसे न' मोनखो दिनैसिमथ' मोननाय आरो न'थाम न'ब्रैसो मोनबाय गासिबो मोनजोबाखै गासिबो मोनजोबाखै आदसा बिदि आरो ना आदसा बयबो मोनजोबाखै बिदिनो आरो नायबोलसोन आबै खुलुमबाय दे बयनिसिमबो दे नोङो मा गामिनि आदसा आंथ' दायो फैनानै नोंसोर गामिखौ जाबायदि नुबाय नङा होमबा थांफैनो अबस्था ओरैबायदि गाज्रि नों बेयाव रायजाना खै बोसोर जाखो बै गामि गेजेराव सिगां थाग्रोदों ओमफ्राय उनाव बैयाव फैदो ओमफ्राय दा थांफै सुबिदाया माबायदि दा थांनाया गामि गेजेराव आरो थांफिनगोन नङा जेनेबा नोंसोर बेयाव फैना खै बोसोर जाखो बेयाव फैनाया मिथिया ओइ बाजेरै फैलाय नोंना जोनोम न'आ अबावमोन माबायदि दमकलखाद्रा आदसा ओमफ्राय नों आदाखौलाय बोरै बोरैथो लोगो मोनलायना बेयावलाय दै बारिल' खारबोखो हा बुङा माबोरै लोगो मोनलाय खोन्थादोब्रा एसे मोनबाय खाफालाव थानायखाय ओमफ्राय नों फैजेनबा माबायदि बेफोर जायगाफ्रा ओमफ्राय नोंना जायगाया माबायदिमोन दै दंना गैयामोन नों जायगाया दैबारिखा होमबालाय मिलायदोंसो दा नोंसिना मोजांसिन बे मोजां नङामोन बेनिफ्राय दायो नोंसिना बे लामाया माबायदि थांलाय फैलाय गाज्रि सोरबाफोर लोमजाबा माबायदि लाङो नोंसोरो बाननासो लांनांगौ ओरैबायदि खस्थ' मालाबा नों बे जायगानिफ्राय बेलेगाव थांनो गोसो जायोना जाया जायो ओमफ्राय दा आदाया नोंखौ बेलेगाव लांनो गोसो दंना गैया दा हालादों आदसा ओइ आदा नोंना माबोरै आदाया माथो बाजैखौ बबाव लोगो मोनजेलायनाय आरो बोरै मोनबोखो नोंलाय एथ' गोजाननिफ्राय मालाय खाथिनिफ्राय लायो मबाइलनिफ्राय आदसा बेनिफ्राय नोङो बे जायगाखौ मानो गारनो खाराखै दाबो खारनो माने लामा उसुबिदानि थाखाय एसे बेलेगाव जायगायाव थांनो बाजाया जे दा होनबाय दैज्लां बोथोरफ्राव लोमजाबा साजाबा बाननासो लांनांगौनो बे माबायदि बेसेबां गोसा नंमारगौ ना आदसा बिराद उसुबिदा ना होमबा दायो नोङो बे जायगायावहाय आवगायनिफ्राय दासिमबा बोरै सोलायखो ना सोलायाखै एसे सोलायबाय बारासो गाज्रिमोन आदसा बेबायदिनो आरो ना थिग আছে मा बानायदो बेयावलाय आयौ दिनैसो बिराद गोबाव उनाव नाफाम बानायनाय नुबायलै अबाव लांनो नागिरदोंखौलाय थास' आथिंखौ फानहैगोन बेलाय मुथायाव थाइबेसेयाव फानो ओमफ्राय दा बे हासुइसेयाव नोङो नाफामखौ थाइबेसेयाव फानगोन
बहुत दाम जागोन बेसेबां देलाय 400 जागोन 400 आदसा दा आं लांबालाय थाइबेसे हरगोन नोंलाय नों लांबा 400आनो जागोन आरो दाथ' बेथ' जानो जायाखै दासो बानायदों जेबानो जायाखै जेनेबा बे दा नों हासुंखौ बानायबाय बे जेनेबा सानबेसेनि गेजेराव जाजायो मास मोनसे नांगोन मास मोनसे नोङो होमबा माबायाव दैलां मोनसेयाव मोनबेसे हासुं बानायो मोननै मोनथाम जाबाय मोननै मोनथाम आरो दंबायो दंबावो मोनसे आरो मोनसे दंबायसो बानायबावगोन आरोबाव बानायखांबाय बानायखांबाय आरो बानायनो दंबाय ना बानायनो गैथ'ला बानाय नाखौ माबायदि मोनो नोंसिनिखैजाय जोंनिया मुसिरि हायबानो मोनो ओरैबायदि मालाबा जों गुरनो फैबा नोंसोर गुरनो होगोन ना होआ होयो अबे जायगायाव मा नालायाव देलाय बुंलाय नोंसोरो माइ गेजेराव दङ बे जायगाखौ मा नाम होनो बे ना गुरग्रा जायगाखौसो नांगौ आंनो जों जानल' होनो हायो जान बेलावफोर दंना गैया बेलावा मासे मानैल' दं जों फैबा गुरनो होगोन ना होआ होयो मोनगोन ना मोना बेखौसो नांगौ आंनो मोनो दा आङो गाबोन समफोरो मानसि लाना फैनोसै आंनि हिनजावखौहाय नोंसिनाव डाइरेक्ट हाबफैगोन जायगाखौल' दिन्थिना हो जागोन जाहैदिबा जागोन ना सोर खोन्थाग्रायालाय बियो मोनमारो ना बाजै मोनमारो बे आङो बे गामियावहाय माखासे जोंहा बे बाजैजोंबो रायलायबाय ओमफ्राय सासे आयंजोंबो रायलायबाय ओमफ्राय जायगाफोरखौथ' नायनानै आं एसे मा जाहैबाय एसे दुखुनांथाव बायदि मोनबाय आङो माने दानि आदायाबो बुंबाय जेला माने लोमजानाय साजानाय जुदि जायोब्ला दैज्लां बोथोरफ्राव नैबेनि दारानि दैया देरो माने नैबे आं दा सेरजों थाबायना बेयाव दैसो दङ बेयाव माने लोमजाबा साजाबा बै लामासिम बिसिना खमसे खम जागोनलै आधा किल'मिटारनि गोजानाव जागोन बिथांमोना माने बेमारिफोर जायोबा बाननानैसो बा बामनानैसो लांनांगौ जाहैबायना आदा बेबायदि माने बिथांमोना बिराद जारलानि गेजेरजोंहाय रायजो जाना दं उफाय गैया दा मा खालामनो बेयावनो फैबाय जेब्ला माया नै नायना लादो माबायदि एकदम जायगाखौ फैनानै एसे बोरैबा मोनदां एसे दिन्थिसै नङा होमबा ओरैनोथ' माने हाब्रु जागोन बिरादनो जायगाखौ नायनानै ओरैजायनि नोंसिना बेयाव मानसि थागोन थाया बेवहाय मानसि थागोन थाया बेयावहाय मा दैयानो एबारसो रानदों नामा नोंसिना दै थाबाय थायो दैलि थाबाय थायोना आदसा न' मानि हाबो नामा न' हाबा अबेसिम इहालागै वाव माथो जारलाथार जागोनलै ना नोंसोरना मा जायगा होनोब्रा बेखौलाय मा जायगा जायगाफोरखौ नायनानै लादो नै माने खोदोमगुरि होननायावसो दै बाना जायो दैयावसो थायो माने इसोर ना बे सिङाव हाबो नामा न'आव हाबा जारलालै बेसेरा दैजोंहाय ना मोनसोगारो ना गुरबासो मोनो आदसा दे लाबोदो दायो आङो फैयै फैयै नैबे खोदोमगुरि गामियावनो फोजोबनोसै मोनालायबाय सानाबो हाबबाय एसे दिन्थिनो सानारि गैला माने खोमसि जानो हमबाय आरोखि नैबेनो जाहैबाय बिसिनि न'आवनो लास्ट खालामबाय आङो नै गथ' गथाय गासिबो ज'नो जोंखौ नेनायनि फाजैनो बेसेराफ्रा दिनैहाय नेयै ना बेसे गोबाव नेखो नोङो फुंनिफ्राय नेदों उफाय गैया दा मा खालामनो फैस्लाबनो हायाखै ना ओरैबायदि आरोखि आदसा नोङो दा मा होनगोन दा आंखौहाय फैबाय आं नोंसिनि न'आव आदसा बेबायदि खोथा नङा होमबा दिनै आं बिसिनि न'निफ्रायनो लास्ट खालामबाय ओमफ्राय आरो बिथांमोननि जायगाखौ एसे दिन्थिबाय आं बिथांमोना माने नैबेयाव मोनसे दै दं बेखौ मा दै होनोथाय खिन्थु दैलांबा ओरैबायदि प्रब्लेम जागोन बायदि मोनबाय आङो फैनानै बाज्रुमग्रा माने नाला मोनसे बेखौ होनना बुङो माने दौरि सेनियानिफ्राय गामियाव हाबफैनाय नाला आदसा बेनो माने बेखिनियाव माने गासै न'खरखौनो लोमजोबना थायो आंथ' बेनि सोमोन्दै बारा मिथिया मालाबा मालाबा माने न' लोमो ओरैबायदि जायो बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय जाहाथे आंथ' नैबे गामियाव मालाबा फैफेराखै दिनै फार्स्ट टाइम फैबाय आरो माखासे सार्भे खालामनानै नुबाय जे बेयाव माखासे नुथायफ्रा ओरैबायदि गाज्रि थांफैनि अबस्था गाज्रि दहायथ' बै जायगायाव जाय जायगायाव थांदोंमोन लामानि थांफै अबस्था गैया बे बेलायाव नुनायाव आं ओरैबायदि दुखु मोनबाय बेनिखायनो दैज्लां समाव फैयोब्ला आं नुगौमोन उनावहाय जुदि फैबाय थायोब्ला आं आरो माखासे बिथांमोननि नुथायफोरखौ एसे दिन्थिनोसै जाहाथे फैबाय थानाय समफोरावहाय सोरबाफ्रा जुदि फैयोब्ला जाहाथे बिथांमोननि गामियावबो जाहाथे सार्भे खालामनो फैयो आरोखि ओंखायनो आङो नैबे लास्ट एन्डिङाव मोनाबायबो आङो बेनिफ्रायनो हामुरिबाय जोङो दायो न' फारसे थांनायखौ आं लाबाय आरो भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय आरो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखोनलाय आरो माबायदि मोनगोनलाय बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलायबाय अके बाय बाय